खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनायजों लोगोसे गोजोन बेलासे समनि अननाय सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दासान्दि माखासे मिथिंगायारि जेंनानि थाखाय खौरां लाबोनो हायाखैमोन। दिनैनि गिबि खौराङानो जादों बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों। मैया बेलासे समनि 3 रिंगासो बाजियाव न'नि सेराव थानाय फुख्रियाव सानै गथ'साया गेलेबाय थानाय समावनो फुख्रियाव गलांनानै गावनि जिउखौ खोमाना लानो गोनां जादों। बे सानै गथ'साया बिदा-फंबाय सोमोन्दो दंमोन होनना मिथिनो मोन्दों आरो बिदा-बिनानाव सोमोन्दो गोनां गथ'साफोरनि मुङा 2 बोसोर बैसोनि आर्यान आहमेद आरो गुबुन सासेनि मुङा 2 बोसोर बैसोनि पारवीना होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथायनि उनावनो नखरजों लोगोसे गासै ओनसोलाव सोमखिखांनाय नुनो मोननाय जादों। आसाम पुलिसनि थाखाय मोनसे जोबोद गेदेर देरहासारनाय। मैया सानसेनि गेजेरावनो 23 कौटि रांनि हेर'इन मोनफुंनो हादों। मख'जाथाव दि आसाम पुलिसनि थाखाय 29 एप्रिलआ जोबोद मोनसे मख'जाथाव सान जागोन। खौरांनिफ्राय मिथिनाय बादिब्ला माखासे सान सिगांनिफ्रायनो आसाम पुलिसआ ड्राग्स फालांगिरि खालामनाय मानसिफोरखौ नायबिजिरगासिनो दंमोन होनना मिथिनो मोन्दों। ड्राग्स फालांगिरिफोरा बेफोर ड्राग्सखौ ट्राकनि थाव टेंकनि सिङाव लांदोंमोन होनना मिथिनो मोन्दों आरो बेवहाय गासै मोनफुंनो हानाय ड्राग्सआ 3.6 केजिमोन होनना मिथिनो हादों। गेमस्रि दैमारिया पुलिस स्टेशनाव लेंहरजादों। नोंथांमोना मिन्थिखादों थांनाय माखासे सम सिगांनिफ्रायनो गेमस्रि दैमारिनि फेसबुक पेजआ हेक जादोंमोन। बे हेक जानायनि सायावनो बिथाङा माखासे आयेननि राहा लादोंमोन, नाथाय गोबाव सम जाब्लाबो बिथाङा गावनि एकाउन्टखौ मोनफिनाखैमोन। नाथाय थांनायसो सानाव मुसलपुर पुलिस स्टेशननि एसपीआ लेंहरदों होनना फोरमायदों। बिथाङा गेमस्रि दैमारिनि फेसबुक पेजनि सायाव माखासे गोनां खोथा मोनथिदों होनना फोरमायदों। बे गोनां खोथा मोनथिनो हानाया गेमस्रि दैमारिनि फेसबुक पेजखौ हेक खालामनायनि माखासे आपडेट्स मोनदों होनना बुंदों। बेवहाय गेमस्रि दैमारिनि फेसबुक पेजआव सासे बर' सेंग्रानि नाम्बारआ एक्टिभ जानानै दं होनना फोरमायदों। बेनि सायावनो माखासे साननो गोनां बाथ्राया नुजाथिदों होनना फोरमायदों। आरो गेमस्रि बिथाङा बुंथिबावदों दि उनाव मिथियोब्ला गासिबो बाथ्राखौ फोरमायजोबगोन होननानै गावनि भिडिअ'नि गेजेरजों फोरमायहरदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। लोगो मोनबावगोन गाबोननि गुबुन मोनसे गोनांथि खौरांजों।